guys, welcome back to our channel. जोंहा दिनै मेवाइ लायनो नागिरदों जोंनि बारियाव माने जोंनि औवा बारियाव आरो मा होनो अनला ओंख्रि जानो मा होनो बेखौ बर' मेवाइजों अनलाजों दाउजों जोङो मेवाइखौथ' दाननो रोंखाया नालाय जोंनि आदैया जोंखौ हेल्प होगोन आरो ओमफ्राय थांसै ना बागानथिंजाय घन्टा मोनबाय आदै ए मोनखाबाय फैद' दानिया जोंहा थांनोसै हा थाम्फै आयौ थाम्फै फिसा फिसा दंसो गारथारो खोमा आथिंजों जोलांबावो जोंना आदैया रुबा लायखाबाय नै कबितानि थाखाय मारै होनदोंमोनलाय आदै ओरै फारसे दानबानो जायो होनदोंमोन नामा कबिताया नोङो ओरै फारसे दानबानो जायो नेया मेवाइखौ जाखाया कबिता गारि आनारस आया नङाबा नोंथांमोननो नांगौ नामा आनारस फिथाइलै हो रुवाद फिसा फिसा हायोना रे अबेसिम थांखो बिथिंसो लेवार सेवारि ना मा होनो आदै बिदिखौ लेवार सेवारि ना मा होनो अ ना बे लावासो सेवारि थायो अ बे लावासो सेवारि थायोना हाबा मा होन औ गोदो खथ' खस्थ' गायोमोन ना आदै बेसां माबा बाला जालायलायोमोन हायानो औवा बुरखायावसो जायोना आदै बेनो औवा बुरखा होयो बे नङादां नङा मेवाइया हनै बिलाय माथो गोरलै फैहांदों Ini mana? Boyo, ada boyo menceo. Tan nenek. Cukup selesai nak betul nang gua ada. Malah ba? Sikit pura, sikit jatuh. Oh bah, iya caca. Ambil kunjung ni nunga na. Oi, kau isi flash ni. 맞아, 없구나 뭐 이렇게. nướng đành nữa. Wow. Ekdom danan dikit harus ya deh. Deh. Obe ya. Naik. Acha, hobek silang-lang nujak ini ada. Ini. Oh. Sana ini ngadang. Dirdung kuman. Ini. Sukluk tuh. Ni dia pun kalau cuma dong hani ku. 마 비방등 팽카오 어 칭큐 아유 잡니 동래래 왜 사야 아다리야 아래 그리리야 그리리야 예 말래 맞은다는 루아야 맞은다는 네 칼람나이 deh salam dong sini kan gerak nu oh udah kapan lagi masuk beli ini haftar siap terus deh boleh tabai deh
어디 어깨 돼 시카고 나라 그래 날 캐나데 마트 빌레 마트로 잡으카 예 잡 네 마트 아유 자바이 라비 좀 그만 나서게 어우 나데 이제 하라 이치 잡고 마트 부파이브 마트 응바이 마트 가자 볼래 컴차 와 우리야 와우 mwjang rấtไม่บีมันเนียนใช่ไหมมันเนียนใช่ไหมมันจะพามาแบบพาจะไปเจอน้องนะนางมงเซओमफ्राय नैबे जाहैबाय बे क्लिपआ कबिता गारि खेबनाय आरो ना आं बेयाव आंबो दाननो नागिरदोंमोन मेवाइखौ ओमफ्राय बेनो जाहैबाय आरो आंनि थासा मा होनांगौ बेखौ भिडिअ आरो ना बेनो जाहैबाय आंनि मेवाइ दाननाय नै बेयाव आं बिराद दानगासिनो दंमोन आरो बेनो जोंना कबिता गारि आंखौ खेबनाय बिराद मोजां नै एबारनो नायबानो जाबाय आंनि चुटा सानसालक बेलाय आङो माबा दानोबाय नै दानखांलायबावबायसो बेनो जाबाय आंनि मेवाइ दाननाय भिडिअ रायजोफोर बहाबा दाउ बासा दंनो माया जाखो मा जिनिस ए बैयो थगर आयु जि बुरजा अबेथिं थांनो आङो ओमफ्राय दा माबा जाबाय आयु हनै लामायाव दङ ओइ मानो बिदि अबावबा माबा बाबाय नामा अबे गिदिर Leng, gimana? Daw ba siya? Dungo. Mani daw di ya. Daw di dungo. 방금 소리 듣는 사람이 दाउ नायफैदोंमोन जोङो दाउदैबो दंमोन थाम्फै अरजोब्बाय आंखौ नै दा मेवाइ लानानै फैबाय मेवाइ दाननानै माबायदि मोनखो मेंबाय मेंसिजोब्बाय जोङो फार्स्ट टाइम मेवाइ दानदों आदि आंखौ आखायाव थाम्फै अरजोब्बायब्रा बिदि मबाइलखौ ओरै हमबाय थानांगौ ना आखायाव थाम्फै अरजोब्बाय सोमावजायाबो ना आखाइखौ थेवबाबो नै मावगासिनो आंना मा होनोमोनलाय आदै मेवायाथ' औवा बुरखाल' जायो नामा ना आलदानाबो जाजायो गराय आथिंआबो जाजायो गराय आथिं बबेनिखौ जाया गराय आथिङा मा होनदों गराय आथिं आरो बुरखा ओमफ्राय जोंनावलाय गराय आथिं औवा दंना गैया दङ मेरला बायबो औ गैयै जेरावबो दंजोबो जों बे माबाया मा होनोमोनलाय नैबे आनारसा मोनबा जोंनो दोन दे आदै मोनसे हाबाब एन्जरसो जाला बायलेनोसै एसे थाब फैब्रा लेंहरब्रा आनारस मोनबानो फै होननानै ओरै आनारस मोनबाथाय नानिमोनखौ लेंहरदो होन आयंखौ आमथिसुवा औ अके मोनथिबाय नैबावबो नैबावबो औ नैबे थाइसे दंमोन माथो ओमफ्राय नैबाव थाइसे नैबाव थाइथाम थाइब्रैसो दं खोमा आंनिबा जायोना बारा जाबाबो दानदो आरो बिदि दानखांनानै जिरदो आरो ओमफ्राय आं खालामसै आरो मिथिबाय बिदि एसे खालामनानै एसे गोसोसै मा सायजालांबाय उनाव खालामसै आरो बिदि सोरखिथाराखैबा एसे हादेरदो आरो
जों मेवा दानखानायावबो थांदोंमोन खोमा मानो बिदि गेसो ओमफ्राय नोंखौ बाबाय आं जोंहा हाखांबाय दासो माबाखौ र' नै खायनि नोंसिनो बाय नै जोंना दानालाय दहाय मेवाइ दानहैनायाव जोंजों मोदाय थांफादों नायलाय जालायबाय दा आं बाखायो दे नोंखौ मोदाय थांफादोंमोनलायनो हय ओमफ्राय हय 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 नोंखौ हेल्प खालामदों जानला मोनला जागोन आंजों मिथिबाय ना आया आंनि बिनानावा आंखौ बुद्रुनानै थिखिबाय थायो गावथ' गिखाया थिननोबो थाब दे थाब थाब मोदाय होद जाबाय दे मोदाया दिनै नोंजों मोनायाव उन्दुफागोन फाग्लि आदि मा मोनदों आं बुजाखोनबो ओंखारखादों आङो नैलाय गाव ब्लुं खालामना होखाबाय नों गवाब्रा आंजों साला मोदाय उन्दुफाथारदों थु थु सैमा नोंखौ बुथारगोन आङो आंखौ बिदि खालामनायानो खेला मोनदों मोदाय उन्दुफागोन सैमा रागायानो जा गाज्रि दे नायबानो जाबाय नोङो मोदाय उन्दुफागोन खेला मोनदों नोंजों ओरै गोलाव गोसो नङा मानसियानो नोंना बुथारनाय मानाय बेल'सै खोमादां आयु रायजोफोर जुदि आङो माबा मोनसे जायोबा नैबे बिथाङानो दे बेखौ हमफै बेखौनो हमफै एकदमबारे सिद्दा सिदि जेबो खामानि गैया आरो माबा जेबो खोथा गैया आरोना सोंनांगौ इउ आर आन्डार एरेस्ट होनबानो जाबाय आरोना बे मानसिखौ डाइरेक्ट मालाय बुथारबाबा आं मा मिथिगौ नोंसो बुथारबाय थायो आंखौ आरे बेलेग खुगायाव फैखायोना नंगौ बाब सिमनायाबो ओमफ्राय जिरायबावसो ना एफा बिन्दास मानिनांगोनलै नोंखौ
होनोमोनलाय एसे मोननै टाइपनि अनला ओंख्रि संनो होदों आरो ना मोनसेया जाहैबाय जोंनि आरो धुबुरि फारसेनि अनलाजों मेवाइजों ओमफ्राय नै दा आब'आ गावस्रा क'क्राझारनि संगासिनो माने संनाया एसे एखेयानो जायो आरो ना माने एसे आलदा जायो एसे माबा संनायनि स्टाइला आलदा आलदा जायो नालाय ओमफ्राय दा जोंहा मोननै जायगानि आलदा आलदा मोननै संगोन आरो र' बे आब'नि संनायखौ देखायग्रोसै ओमफ्राय उनाव धुबुरि फारसेनि अनला ओंख्रि संनाय र' नै दा आब'आ क'क्राझार फारसेनि अनला ओंख्रि संगासिनो दङ माने बि संनाया आरो ना सोरबा सोरबा मिथिखागौ जानो हागौ आरो बिदिनो संखानायाव बेदरखौ एवफ्रामग्रोनानै दोनबाय बेदर होबा ओमफ्राय बिदिनो हालदै संख्रि आरि होबाय मेवाइखौ एवबाय थावजों एसे ओमफ्राय उनाव बिनि उनाव एसे एवफ्रामनानै माबा होबाय आरो खारदै होबाय ओमफ्राय दा दसे थानानै बेयो जाहैबाय धुबुरि साइडनि जाहैदों बिसिना जाहैबाय सिगांग्रो मेवायाव खारदैखौ लागायग्रोनो एसे माने मा होनोमोनलाय मोजां जायो आरोना खारदैखौ एसे लागायोबा आच्छा आच्छा आरो जुदि नोंथांमोनना माबायदि जेनेबा माबायदि नियमनि सङो नेमफ्रा बेखौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव जोंना बिदि जाहैदों मोननै रोखोमनि दिन्थिबाय नोंथांमोननो जाबायना खारदैया बारा गोबाब नङा नामाब्रा कालारानो जायाखै आच्छा एसे मोलेले जाबाय ओमफ्राय खिन्थु केमेरायाव सिनायासै बोरैबा गोमो गोमो जादोंमोन ना केमेरायाव बारा आंना केमेराया माबा जाया बारा मा होनोमोन मोनायाव मोना माने लाइटखौनो बारा सिनाया ना गोमो जाबाय नै ओमफ्राय खिन्थु गुफुरैनो नुयो नै दाबो केमेरायाव कालारा बे दसे थाना एसे गोजा जागोन आरो खारदैया माबा नङा खोमा मा होनोमोनलाय बारा गोबाब नङा खोमा आय' खारदैया गोबाब नंगौना नङा बारा आच्छा नङा बारा गोबाब ओंखायनोथ' नङा बेखौनो औ दानिया धुबुरि स्टाइलनि संनो नागिरबाय वाव साला साट खालामनानै आं साट खालामाखै माबा जाय जालायलायगौमोन आं जे हालदैखौ बेसे होदों नों नुदों कबिता गालिया आंखौ रायबाय हाबाब गावबा दालागि दाय जालायलायसिगौमोन दाद होनलायसिगौमोन नामा आङो नै आंना गोदौबाय जासिगोन आयै दाना सर्बनास मा खालामनांगौ जाखो मोननै ये हम खाना बना रहे हैं और ये देखे हंस रहे हैं आं नोंखौ बिदियाव खेबाखैथ' आं ओरैनोसो होनायमोन जायालै नोंजों कमेडि खालामबाबो माग' गोजा लाल बोरो मा खालामदों जिरायाबोरा होखाजोबनांगौ बिमाया थिनदों आइया रायो जोंना आइया रायो बिदि खालामबा बिमाया बिदिनो खालामथिनदों जोंना आइया रायो बिदि खालामबा आंना बिमाया थिनदों जोंना आइया रायो आंना माबायानो अन्थाव बाथाव गोदौनानै दैया जबफिनसिगोनलाय हाबाब गिनायदां मबाइलखौबा थांबायदां
상큼하고 그런가. 그거 안 나네. 얘를 그냥 오라온다고 내가 막 믿으면 신나네. 그래서 누구라 믿으면 되나? 계란 누구라 봐야지만 오. 응. 아이와 하시 고슬리니 가리지 않지? 아 부자 가나 그래야. 그밥 농안에 왜 가리야? 그래도 칼라란 맞는 자야기도 해. 탑 자야기만. 맘만 미치 사람이에요. 랄랄 토마토. 토마토 기야 가지. 두브리 온랑크리. 마. sorry 능이야도 다운 농아나. 엄마 배려. 온라 엄마. 오, 메와이 엄마. 와우. बेनो जाहैबाय दुब्रिनि अनला ओमफ्राय नैबे जाहैबाय क'क्राझारनि अनला मोननैजों माने अनलाखौ खोबनानै दोननो नाङानो हाब्बाब गेस गाबनायाबो खोबनाङानो माने गोजा जाया नामा ओंखायनो खेङै खेङै दोनबाय आरो दा बेनोसै नोंथांमोन अबे साबसिन जाखो नोंथांमोनहा अननानै खोन्थाहरदो टेस्टआवसो दे लुक्सआव नङा खिन्थु आंना मेवाया खम जादों आंना मेवाया बुरजा बे जाहैबाय माने नैबे मोनसेया जाहैबाय माबा अनला मेवाइ दाउ अनला मेवाइ दाउ औ ओमफ्राय नैबे जाहैबाय अनला मेवाइ अमा बेदर दा लायदों आङो औ सरि नैबे कबितानि नैबे आंनि ओमफ्राय सिनायना लाखादो आरो ना दाहाय आदैखौ नायसै ओमफ्राय अबे गोथावसिन जायो मोननै ब्रा औ दे मोनसे अबे खोन्थाद' आयौ मोननै जानांगौ आरो औ दे टेस्ट खालामनाय दे जानाय नायदो मोननै जिनिसा माने औ दे जागोन नायदो जानायनोसै अनला मेवाइ औ नैबे अनला मेवाइ अमा ओमफ्राय नैबे दाउ जाबाय अनला मेवाइ ओमफ्राय नैबे दाउनि बै दाउ मा मोननै ब्राब्ला थांसैलै जाबाय अबे साबसिन आदै समान जाबाय नङा खोन्था अबे साबसिन नैबे एसे साबसिन जादों देराबाय जाबाय दे देराबाय वा दे देरहानायनि पार्टि आंनिफ्राय खुरिसे जाबाय जि गाज्रिखा आं खादोंमोन ना देरागोन होननानै दे जाबाय दे जोंना भिडिअआ एसेनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय